खुलुमबाय मानगोनां बिजिरगिरि आरो बुंथिगिरि सार मेडाममोन आरो गुबुन फरायसालिमा मुलुगसोलोंसालिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय फरायसुला फरायसुलि आंनि लोगो नोंथांमोन दिनैनि बे बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। दिनैनि बे बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनायनि जि होखानाय आयदा हिसाबै दङ गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव बर'फोरनो खौसेथिनि गोनांथि दङ। आं बेनि एगेन्स्ट मोसननि जानानै बुंनो सानदों थामहिनबा आयदानि बेरेखायै। गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव जोंनो खौसेथिनि गोनांथि गैया। मानो होननानै बुङोब्लाथाय नोंथांमोना बयबो मिथिगौ दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव आफादफोरनि गेजेराव खौसेथि गैया। आफादनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दिनै खौसेथि गैया। बर'फोरा जुदि प्ले बेफोरबायदि आफादफोर दङ नाथाय बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि साननाय हनायफ्रा गोरोबलाया। बेफोरबायदि जौगानाय खौसेथि जानो हायो आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना बयबो बुंगासिनो दङ खौसेथि जाब्लासो जों गेरेमसा बर' माहारि दानो हागोन होननानै। नाथाय बिथांमोना बयबो मिथिगौ जों रायजो राजाफ्रा बयबो खौसेथि, नाथाय जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि राजखान्थिगिरिफ्रा खौसेथि नङा। साप'ज हमनानै ला सासे गुबुन मोनसे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो आं जाबाय सासे गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि। आंनि साननायजों बिथांनि साननायजों माब्लाबाबो गोरोबनाय नङा आरो आं जेब्ला मासियाव थागोन अब्ला बे गुबुन सासे दोलोनि मानसियाबो मासियाव जिरायनो लुबैखागोन। अब्ला बे मासिनि थाखाय नांलायलायनाया जाखागोन। अब्ला जोंनि गेजेराव माबोरै खौसेथि फैगोन? जेब्ला जों फारफ्रोमबो बिथिंजों सोलोंथाइ, राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि, जोंनि हारिमु, मावनाय दांनाय, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय मोनफ्रोमबो बिथिंजों जेब्ला जों दावगागोन अब्ला जोंनि गेजेराव गेरेमसा बर' माहारिया अट'मेटिक फैखागोन। आरो बेफोरबायदिनो जुदि जों बांद्राय खौसेथिनि सायाव सोनारबाय थायोब्लाथाय जोंनि पार्सनेलिटि, जोंनि मावनांगौ खामानि, जोंनि डिउटि बेफोरो गोमालांनो हागौ। आरो बेजों लोगोसेनो जों जुदि बेफोरबायदिल' बर' हारि खौसे जा होननानै स्ल'गान होयै थाबाय थाब्लाल' जोंनि बर' माहारिया माब्लाबाबो गेरेमसा बर' माहारि जानो हानाय नङा। आरो बेजों लोगोसेनो जोंहा गोबां रोखोमनि खोथाफोर दंबावो जे जों मोनफ्रोमबो बिथिंजों जेब्ला जोङो जौगासारगोन आरो मोनफ्रोमबो बिथिंजों जेब्ला जोङो दावगासारगोन अब्ला अट'मेटिकेलि थोंजोङैनो जोंनि जि बर' माहारि बे खौसेथि नङाब्लाबो जे गेरेमसा बर' माहारि दानो हागोन। नाथाय गोदोनिफ्रायनो बेसेबांबा बोसोर सिगांनिफ्रायनो बुंबोबाय दं जे बर' हारिया खौसेथि जानांगौ। नाथाय दिनैसिमबो मानो जानो हायाखै? बिनि फिननायखौ सोरबा होनो हागोन? देबा माब्लाबाबो होनो हाया। मानोना राजखान्थियाव गोरोबलायनाय गैया, समाजखान्थियाव गोरोबलायनाय गैया, जोंनि मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय एभ्रिथिं रावनियाबो रावनिजों गोरोबलाया। जेब्ला जों खौसेथिनि गोहो नांलाया जोंनि गेरेमसा बर' माहारि दानायाव जोंनो साफ्रोमनिबो जि टाइम आउट